Hey guys, Khulumbai nwngthangमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबो हरनाय थाबाय स दिनैनि भिडिअआ जाहैबाय दायो जोङो थांनो नागिरदों जोंहा आब' लाहानावहा आरो माखासे माबा माबिफोर नुगोन भिडिअसफोर मा होनो स नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो जोगोनार सायगासिनो जाहा जोगोनार सायगासिनो नै जोंहा बिबाजैया ओमफ्राय मा जागासिनो नोंलाय मा जागासिनो क्या खा रहा है क्या कोई हिंदी में क्या बोलते हैं इसको हरा मोजाङै एसे होमबा बिफा माबानायखौ जागोन आं हट थेंक इउ माने जानोथ' जानो मादो जानो जादो इखौ बख'नासो जानांगोन दस हायदो जाला नों दिनै दखान खेवाखैना नों इदिनो गानना थांसै अग्रं दख'ना हट नानिया होथारा माबा गावल' जाथारो बुरबका बुरबक सब दखान बन्द नै जा मामानि दखाना बन्द आरो इदिनो दखान गोदान बानायबाय थादों नै जाहानि दखाना नैबेनिफ्राय बैसिम भारा होयो बेयाव बारा नङा भाराफोरा बारा दाम नङा आरो माने सकसो नालाय सकखाय आं जाहानि नालेंखरा जि गाहायमोन गोदो आं उन्दैबा ओमफ्राय दा जि गोजौ जाबाय नानिनोलै मबाइल खाथ'लाय आंनिखौ नै बेनिफ्रायनो जोबथा आरो जाहानि दखाना कालारफोरा बिराद बोराय जाबायना बिराद गोबाव जाबायना ओमफ्राय नैबेयो जाहानि नङा नैबेफोरबो जाहानि नङा आरो ओमफ्राय नै जोंना लामाया मेन रडा नङा रुपाखुरि कि खबर हरा टम गाड़ी लागছিলে বাইদেউ তাত গলো হয় হ্যাঁ আগানি দিয়ে সরাই যাখোমोन थां बुङो थां গাড়িয়ান খারাখै দোস্ত আপুনি কি গাড়ী ৰখি আছে গাড়ী পাব নেকি আজি নাপাই দিয়ক গাড়ী ক'ত গাড়ী পাব बैलाय जाहानि नङा बैलाय गाड़ी आ रहा है माया फैसा थाइसेबो लाबाखै आरो फैसाबो लाबाखै मादो थांनो दा टमटमदोबो थांजागौमोन र' बिमा साननैसो नेथ' ओइ बिमा साननैसो नेथ' र' साननैसो उनाव गारि बायबाथाय नोंखौ आरामसे एसि सिङाव थिखांनानै लांगोन आं सिन्था खालामनाङा गाबोन निखि दादा बाखि थांनो नागिरदों माने जोङो बाखि थांनानै आब' लाहानाव हैगोन आरो हर आं जानो बाङाय गारिबो गैजायै मानसिफोर नालाय थाबायनो थांसै इमान इनसाल खालामदो साननैसो उनाव नायनोखौ गारि लानानै थिखांनानै लानानै थांगोन आं जागोन दे माने जोंहा आब' लाहानि न'आ बारा गोजान नङा आरो खाथिसो बेखायनो थाबायनानै थांगोन बानलु गायदों मा खबर बानलु गायनाय खबर होनदो जि बोरै प्लास्टिक गोनां गायखायो नै
जोंहा बे उन्दैयाव फरायनाय कलेजआ हाइ स्कुलबो आरो एमइ स्कुल बा हनै बिमाखौ जाहा बिखुनजोखौ इयावनो लोंहरबाय माखो जोंनिया हाइ स्कुला नै बेनो गोदो आं फरायनाया हाइ स्कुला बे ओमफ्राय गेजेरनिया एमइ स्कुल ओमफ्राय बेनिख्रुइ आरो सिगांनिया एलपि स्कुल मोनथामबो दंखायो होनदो मा फायनायलाय नै बेनो जाहैबाय जोंनि हाइ स्कुल Langsung sendal. Ini balik muri bang urut ada neng nudan nuasai. Urdu, sampai nanggu asai. Mudu mangnya ludu na urgono hayak ini dia. Urut ada hat harak kamu nak kamu tadang nih yau. Word promise. Hei, mana orang sih mana? Word promise. Hei, mana orang sih mana? Sih mana? Dah baik sang nih high school. बेबायदि सैमादो एक्सटेन्ड जानाय आंहा खेबनै जाबाय खेबसे शिलंआवमोन आरोना बिनिफ्रायनो आं बांसिन गियो सैमाखौ ओरैनो आं सिगांनिफ्रायनो बिदि माने आं माने पेट लाभार नंखाया आरोना खिन्थु माने आं नायनोबो बाया मोजांबो मोना माने बेबायदि आरो माने अनाबो आरो नायनोबो बाया बेबायदि आरोना माने एसेबां माने माने सोरबा सोरबा थायो न' बिदि हाग खालामो किस खालामो खिन्थु आं हाया बिदि खालामनो ओमफ्राय गियो आं बिराद गियो ओमफ्राय नै दानोथ' अरजासिगौमोन ना बेखायनो जानला माला बिदि खेला खालामनाङा आरोना दा सोरबा सोरबा बुंगोन सैमायाबो मानसि सिनायनो रोङो दे जानला मालाखौ अरा आरो नों भाइ फायलाय जोंनि रौतायाव दाख्लै मा जादों सासे फाग्ला सैमाया फैनानै खैजोनबा मानसि अरदो ओरैबायदि गाज्रि अरदो ना बिसोरदो माने खेला मोननाङा आरोना ओमफ्राय आरो माखासे दहाय फार्स्टनिया हाइ स्कुलमोन नै बियो जोंनि एमइ स्कुल ओमफ्राय नै बियो जोंनि एलपि स्कुल आरो बेयावनो फरायदोंमोन ने बटाबारि पुब गेलाबिल गुदि फरायसालि बेयावनो फरायदोंमोन गेमस्रि दैमारिया नानियाबो फरायदोंमोन बेयावनो इसोरनि अननायाव जेबो जायासै मोदोमा ल'दा नालाय खायनो सैमानि खुगाया हाबग'नो हायासै आरो अरनो हायासै साला सैमाया बासिबायलै अबयसे बासिखायो आंजों भगबान दङ ना आं भगबानखौ बहुत बिलिभ खालामो जानला माला मानसिफ्रासो अरजागौमोन दा आङो मा खबर सना मोजां दाख्लै आं गस्ला लाबोनायखौ लायनाय माला लायखो लायाखै आब'आ फैनाय सोरो आब'आसो फैदो माथो नोंखौसो लायदो होनना सानदों आं बेसे क्लास जाखो नोङो बेसे क्लास जाखो बेसे 3 क्लास 3 what's your roll number 16 Hey, leza mama abo nani fai ka joldi fai angura sebai sona mayo school ni logo lai tin gari खारनो दोना हाइवे नि खाथियावनो आबौ लाहानियाबो बोरि गामि होननाय गामियाव आरो हाबा जानाया आबौआ हाइवे नै बेनो जाहैबाय तरमुज बागान जोंनि उदालगुरिथिं गायनायफोरा बहुदानो लस जानानै निउसाव नुलायलायदो बिराद गारनानै मानानै सेफायलायलायदो बेस्राफोर इमान सिमां लुनानै इमान सिमां नायनानै गायदोंमोन बेस्राफोरा खिन्थु जोंनि बिथिंनियाबा फानजोबनो हादो देसन खिन्थु खम दामावनो फाननांदो आरो बहुत खम दामावनो फाननांदो आबौलाहानिया जोबजोब्बायनो नै फिसा फिसासो दं माथो गोदोरानो गैया फिसा फिसासो फिसा फिसासो Tormus baganaw
नै तरमुज बागाना बेसांखिनियानोसै आरो ओमफ्राय बहुदानो फानजोब्बाय ओमफ्य माखासेया फाननो हायाखै बिराद दुखुनांथाव खोथा आंबो सानदोंमोन मालायफोरनि फैसा नुनायखौ नुनानै आंबो नेक्स्ट इयारनिफ्राय नानिदों आंबो गायनोसै होननानै गैला लकडाउन जाबाय थानानै सिमां किमां बायजोब्बाय बायफ्लेजोब्बाय Ai là cái từ ai là lấy ai sự cái từ này là ơi ai là ai cái gì này sự cái từ ô bây giờ Gemsri nướng khát chín nhá lấy nङा फ्रिजाव दोनबानो गेस्रेम जायो गुसु जाबासो बाला बाला जायो दे फट' थिंखाय Ini gizi. Mama 2 kg 4 kg ya. Ini gizi. Ini gizi. Guri no mana lah? Sana kintu para gulu jekin dia. Kamun ba. Budi mana? Tenang jangan besar ke deh. Sanang benu deh. Mau kai ba. Nah, bisa dong kok mana aku coba kasih nama. Turun sampai di lebu kami yo. Badi mana dah ni? Gui lale, bisa kumuyane bisa berang nene torsi betul naga. Gui lale, bisa kumuyane bisa berang nene torsi betul naga. Ya suyo lo mare. Itu. là cái gì Dakali gosla pai da này gan bai na na kai sana Kan baik. Kan baik. sirla bane ai lai ko sung dang second nia kana kai Kan baik. kan bai ba ma thang ni kan nei le ha aras thang ni Ai ông ngip sa giờ ani. Mẹ con ba nào. Học vậy rồi. Kumra thay đây thay ra. Kumra thay dia kumra. Ang dang bai na lai ang bai sa dulu dulu dang lah. Ang dang bai na lai. I kumra wis sang dulu sih ni bare. Iku bang ai dang nahan lo. Ban dua mel lah man phun dia. Ban wan ban ma thua đừng sai sang phải không đấy? Gì bữa đây. Wow, gì bữa đây thay mặt được. Gì thay được nó? Ai ơi, gì size này là gì? Gì sang cái sang thay rồi bữa đây. Ari chính này mà. Ini ada tha. Phải này, vendi. Angni favorite megong vendi. Lama जों फैनाय सोरबा खानाय गोजा आगसि आगदा फेदेबनाय जानजि बिबार लादो जोंलायनिफ्राय बा मालायफोरा फिसाजोंसो होफायो बिनि आरो फिसाजों न'निफ्राय जानो लाङाबाना ना फंगासा दंना भिन्दिफोरखौ लांसिगोन मा फुना हरगोन ना बाव बुंनाय सना सना अनलाइन गायदोनो सना इथिना हरलाय इथिना नै मादिया इथिना हरलाय सना सना बिदिसो मैगं गायना जानांगौ न आबौला मालाय जुखामबो गायसोदोनो आबैया फन हरबाय आंनो सानसे खेबसे सोरो नोमब'आ ओइ मोनजायां आं मोनसेल'सो आखाइदों दान सामसदो जालायलाया आं बोनना लानोसै हाजियाव मोनसेल'सो जाग्रा मा मोनसेल' जानाय जा आं जायालै सां गोथाव नंगौना नङानानै जाग्रो दे जानोसै गोथाव गोदै गोदै मार खिन्थु आं बारा जाया मोनसेखौ लांगोन फ्रिजाव सोनानै जाहैगोन आय गोलोमजोब्बाय आं हाला बिबार लाबाय तरमुज लाबाय थांगासिनो नै जा बिमाया मा जादों या गथ'आनो खुबाखै दस' बा सासे आरो हम दंसे जायगा हम लोग